जुलाइ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जितु आफादगिरिनि मासिया लांदां जाना थानायलाय नोंथांमोना दिनै हरखाब सावरायनायनि गेजेरजों सोर बिथांखौ आफादगिरि सायख'खो? गिबि गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोनसिम साबायखर बावनाय थाबाय। जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां दानस्रां ब्रह्म बिथाङा थांनाय 29 मे 2021 मायथाइयाव हरखाबै रुंसारि जालाङो आरो बिथांनि रुंसारि जानाय लांदां आफादगिरि मासियाव थांनाय 7 जुन 2021 खालार खालि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव लांदां जाना थानाय आफादगिरि मासिखौ सुबुंना लानो थाखाय बोसोनगिरिफोरखौ लानानै सावरायमेल मोनसे लिंनाय जायो आरो बे सावरायमेलनि गेजेरजोंनो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जायनोखि लांदां जाना थानाय आफादगिरि मासि बे मासियाव फारियै मावबोबाय थानाय दानि लेङाइ आफादगिरि मानगोनां दिलीप बसुमतारी बिथांखौ आफादगिरि मासियाव गायसनना लानाय जादोंमोन आरो जायो। थांनाय मैया नोंथांमोननिनो लेङाइ आफादगिरि बिथाङा प्लेसमेन्टनि गेजेरजों जिहेतु आफादनि आफादगिरिखौ सायख'नाय बे सायख'नाय माखासे थुनलाइ आफादनि नेमखान्थिखौ बारनानै नोंथांमोननि जितु सायख'नाय हाबाफारिया जादों होननानै बिथाङा नोंथांमोननिसिम दुखु फोरमायदों। बेयाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे बेलायाव बेखौनो बुंनांगोन जोङो 7 जुन खालार खालि जानाखि गाहाय मावख'आव बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि जथुमनि गेजेरजों लेङाइ आफादगिरि फारि मावबाय थानाय दिलीप बसुमतारी बिथांखौ सायख'नाय जायो। बे बेलायाव बिथाङा दानि अजद दिखांगिरि लेङाइ आफादगिरि धनेस्वर नार्जारी बिथाङा जोंनि आफादफोरजों एबा जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादजों बिथाङा लेङाइ आफादगिरिब्लाबो गोबाव सम सोमोन्दो लाखिगासिनो दंमोन। दा बिनि थाखायनो बिथाङा माखासे खोथाखौ मिथिनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि जानाखि गोदानै सायख'जानाय आफादगिरि बे आफादगिरि सायख'नाय बिथाङा अजद होदों आरो बिथाङा दिनै जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव जानाय मेलाव बिथाङा गाव मैयानि जालांनाय जाथाय एबा प्रेस मिट होनाय खौरां मेल लिरथुमनानै जानाखि फोसावदोंमोन बिथाङा बेखौ निमाहा बिदों जोंनियाव आरो बे निमाहा बिनानै बिथाङा दिनै गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै बिथाङा फिन गावखौनो उइद्र' खालामना लागोन होनना फोरमायदों जोंनि गेजेराव आरो बे हिसाबै बिथांखौ उनाव जेन जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानाव थानानै एबा गुबुन माहारियारि आफादफोरनि बिबानफोराव थानानै इयुनाव गोरोन्थि खालामा बेखौ जोङो थुनलाइ आफादनिफ्राय बिथांखौ बिथोन होदों आरो बिथाङाबो दिनैनिफ्राय जोंनि सायाव खोथा होदों जों उनफ्राव जोङो बेफोरबायदि गोरोन्थि मावा आरो आफादनि नेमखान्थि बायदियै सोलिनांगोन होनना खोथा होदों आरो बिनि थाखायनो खोथा होनाय लेखा जोङो बिथांखौ जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिबानाव दोनथ'फिननाय जादों। दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जितु जथुम्मा आफादगिरि सायख'नाय बे जथुम्माखौ आफादनि दैदेनगिरि हिसाबै दिनै मेलखौ दैदेननाय हिसाबै नोंथांनि दैदेननायनि गेजेरजों नोंथाङा मा मोनसे मेसेज रायजो राजाफोरनो होनो सानो? गिबियावनो जोंनि बेहाय नुजाफैनाय निउस चेनेल नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव हरखाबै मोनसे मावफुं मेलनि जथुम्मा लिंनायनि गेजेरजों जोङो मोनसे गोग्गोम मोनसे आफाद लिंनानै जोङो जाफुंसारनाय बे आफादनि बे मेलाव आङो आफादखौ दैदेननानै बे
मेलखौ खुंफुंनानै दिनैहाय फोजोबनो हानाय जायो। दा दिनैनि बे मेलनि गेजेरजों जोङो दाखालिसो 29 मेआव जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि रुंसारि जालांनाय दानसोरां ब्रह्मआ बे आफादगिरि बिबानाव थानानै रुंसारि जानायलाय आफादगिरि बिबाना लांदां जानानै दङमोन आरो बे आफादगिरिनि बिबानखौ सुफुंनो थाखाय जोङो सासे लेङाइ आफादगिरिनिफ्राय सायख'नाय बे मोनसे बुब्लियाव दिनै जोंनि बे गासै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो मावफुं सोद्रोमा बोसोनगिरि प्राइमारि थुनलाइ आफादनि गासै सोद्रोमाफोरनि हेफाजाबजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे थांखि आजावनानै लानायनि गेजेरजों जोङो जोंनि थाखानाय लेङाइ आफादगिरि श्री दिलीप बसुमतारी बिथांखौ जोङो आफादगिरि सायख'नानै लानाय जाबाय। दा बेखिनियाव जोङो बेखौनो खावलायनो लुबैयो जोंनि जायखिजाया जोङो थुनलाइ आफादनि सिङाव थानानै खामानि मावोब्ला जोङो गासैबो जोंनि बर' राव बिजोंनि थाखाय थुनलाइनि थाखाय जोङो फरायसालिनि गासै जेंना जेंसिफोरखौ जोङो खामानि मावलांनो हागोन आरो मावलांनायाव गासै रायजो राजाफ्रा जोंनो हेफाजाब होगोन मदद होगोन बेखौनो जोङो मिजिं खालामो आरो जेब्लाबो जोंनो बर' थुनलाइ आफादनि साफा साफा सोद्रोमा हिसाबै बबेबा खना खनलायाव जेंना जेंसि जानानै दङब्ला जोंनो फोरमायनो थाखाय जोङो दुलाराय जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि मेसेजखौ हरनाय जाबाय।